बिमामोन बेस्रा बिमानि फिसाजो आयौ सोर सहायनो हागोन देलाय फिसाखौ इदि नायनानै गाबबा। एक नम्बरा जाबाय रायजो राजानि जेबो उसुबिदा गैयाबासिनो বিপিএফে কিছুমান দলং ফটো মাৰি দিয়ে এই দলংটো ইউপিপিএলে কৰা নাই বলে তাৰ মানে কি বিপিএফৰ দিনে হৈছিল নেকি? गुड इभिनिं एभरिवान नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ निस्सय किसुमाना गोबाङानो नुखाबाय आरो गोबाङानो नुवाखै जानांगौ स' जायफ्रा नुखाबाय नोंथांमोननि थाखाय मोजां बाथ्रा आरो जायफोर नुवाखै नोंथांमोना फुल भिडिअखौ जोबजासिम नायनानै लागोन होननानै आं निस्सय आसा खालामदों। दा नोंथांमोना सिगाङावनो नुदों सासे 12 बोसोरसो बैसोनि सासे हौवासा गथ'आ बबेबा दंग'निफ्राय बम मोनबोनानै लाना फैनानै बमा ब्रास जानानै बा बेरफ्रुनानै थैबाय। बे जाथाया जादों दा बबेयाव नोंथांमोना फुल भिडिअखौ जोबजासिम नाय आं दा दसेनि उनाव खोन्थागासिनो दङ। सेकेन्ड इन्ट्र'आव नुदों नोंथांमोना दिफेन बर' एबसुनि आफादगिरि बिथाङा जोंहा आदानिनि माखासे इन्डास्ट्रि खालामनो नागिरनाय नङा होमबा क'क्राझाराव बा बिटिआरआव नैबिनि सायाव मा बाथ्रा बुंखो खालामथावनांगौ ना खालामथावनाङा बिनि सायाव गुवारै फोरमायना होदों। लोगोसे नोंथांमोना प्रमद बर' सारा बिपिएफनि दैदेनगिरिफोरनाव बा बिपिएफ हान्जानि जोंहा हाग्रामा महिलारि सानाव माखासे कुइसन खालामदों नोंथांमोना बेखौबो निस्सय बुजिनानै लानो हागोन। बिटिआर फैनायनि उनाव माबायदि सोलायदों सोलायाखै आरो लोगोसे सिगाङाव हाग्रामा महिलारि साननि दैदेननायाव माबायदि सोलिबाय थादोंमोन माबायदि सोलियाखैमोन दा माबायदि सोलायनाय फैदों माबायदि सोलायाखै माब्रैहाय डेभेलप जादों डेभेलप जायाखै बिनि सायाव बुंदों बिटिआरनि सिएम प्रमद बर' साराबो। लोगोसे नोंथांमोना आरो मोनसे इन्ट्र' नुनो मोनबावदों जे पुलिसफ्रा माखासे जि खाख्लोब मानसि हमनानै लांनाय दा बे बबेयाव नोंथांमोना निस्सय बुजिखागौ। दा बेनोसै जिथुनाखि जोंहा नैबे जि खाख्लोबनानै लांनाय भिडिअआ जाहैबाय जोंहा बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय माखासे बङाइगावआव इउनिसेक्स सेलुन नङा होमबा जायनि जाहोनाव हिन्जावलाय हौवालाय सेंग्रालाय सिख्लालाय माने मासाज खालाम जायो जायखौ बुङो बिउटि पार्लार प्लास नङा होमबा इउनिसेक्स सेलुन नै बेवहाय माखासे गाज्रि खामानि मावग्राफोरखौ माने आसाम पुलिसा हमनाय जाबाय आरो ना दा सुरु खालामजेनबाय बिथांमोना मानि खारनाव हमखो ना बले गाज्रि खामानि मावनायनि थाखाय हमजादों ना ओरैनो हमजादों नैखौ नोंथांमोना निस्सय बुजिनानै लानो हागोन आरो बिना गोरोन्थि मोनालासै आसाम पुलिसा हमगोन ना मागोन नोंथांमोनाबो बेखौ जोबनायनि उनाव निस्सय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो हागोन। लोगोसे नोंथांमोना सिगाङाव मोनसे इन्ट्र' नुदोंमोन नङा होमबा सासे बिमाया गाबबाय थानाय आरो गथ'खौ आं ब्लार खालामना होदों दे मानो होनबा गिब्रुलाजोबनाय थाफ्लि मोखां गासिबो सेस गुब्रुजोबनाय नालाय माने फोरला फोथाबो जायो बेखायनो आं ब्लार खालामना होदों। बे गथ'आ बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय तामुलपुर जिल्ला तामुलपुर जिल्ला जोंहा बिटिआरनि सिएमनि जायगा नङा होमबा बिथांनि जायगायाव बगाजुलि होननाय दं नङा होमबा बगाजुलि नै जिखुनु आं नैबे स्क्रिनाव होना होबाय बिथांमोननि जायगाया माने बगाजुलिमोन। बे उन्दै हौवासा बा 12 बोसोर अर्थात 12 बोसोरनि हौवासा गथ'आ माने बगाजुलि दलाफारा गामिनि आरो दा बे गथ'आ दंग'निफ्राय बे बमखौ माबोरैहाय मोनबोखो आरो बे बमा मा बममोन आरो माबोरैहाय ब्रास जानानै गेब्रुनो मोनखो बे आसुरित माने साननो गोनां बाथ्रा आरो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा मारैहाय गथ'आ जे बे बमखौ मोनबोखो 12 बोसोरनि गथ' नङा होमबा जेबो मिथिया बियो मोनबोबाय नालाय लाबोबाय बमा बायदि बमाखौथ' गथ'फ्राबो मिथिगौ मिथिया नङा दुलुर दालार नङा होमबा नाथाय लाबोनानै जे मारै मा जाखो नाथाय ब्रास जानानै गथ'नि जिउआ दिनैनि दिनाव रुंसारि जाबाय। आसा खालामो इसोरनि अननायाव गथ'नि आत्माया जाहाथे सोरगो रायजोआव मोजां जायगा मोनहैथों आरो फिन खेब गथ'आ इयुनाव जोनोम मोनफिननो हानाय बायदि आं बेखौनो मिजिंथिबाय आरो दा साननांगौआ बेनो जोंहा हुसियार जा गार्जेनफ्रा गथ'फोरखौ जानला मोनला हगारनाङा आं बेखौसो सानो नङा होमबा दिनै गोबांथार नानांथार रोखोमनि दा दैज्लां बोथोर जाना फैगासिनो दं बे दैज्लां बोथोराव किसुमाना दैजों गबोनानै थैगासिनो दङ किसुमाना बेफोरबायदिनो नानांथा रोखोमनि जानानै थागासिनो बेखायनो गार्जेनफ्रा एसे सांग्रां जानाया मोजां गथ'फोरखौ बबाव थांदों बबाव थाङाखै एसे नोजोर होदो दा जाय हक आं बेखौ गोरोन्थिबो बुंनो सानहराखै गार्जेनखौ मानो होनना बुंबा गथ'खौबो जों अराय सम नायस्लाबनो हाया दसे थानायावनो बा लोगो दिगिजों गेलेहैनायाव नङा होमबा अभियासलि माने मोजां लोगोफोरजों गेलेलायनाय समावसो गथ'आ बे बमखौ मोनबोनानै हारसिं लाना खारबोदोंमोन बा बहाबा सौथुनानै गोलैनानै ब्रास जानानै बेरदों बेफोरबायदि जानांगौ आरो आंनि आन्दासाव दा नोंथांमोन फुल भिडिअखौ जोबजासिम नोंथांमोना नायनानै लादो आरो बबे भिडिअखौ नोंथांमोना मा बुजिनो हागोन निस्सय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो मालाबाबो दाबाव आं बेखौनो आसा खालामबाय आरो लोगोसे नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो आरो लोगोसे जेसेबां हायो नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायफिनसिगोन। आसलते बे मा प्रजेक्ट आरो बेजों बासबारि ओनसोलनि रायजो राजा पर्बतजरा साब डिभिजन एन्टायार बिटिआर ओनसोलनि बा काउन्सिलनि सरकार बा जोंनि ओनसोलाव मा मुलाम्फा जागोन आरो बेयाव मा बहायनो नागिरदों बे खोथाखौ लानानै आङो दिनै क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि गाहाय नेहाथारि गासै टीम आरो बासबारि आनसलिक एबसुनि आफादगिरि गाहाय नेहाथारि
जोंनि एबसुनि टीम आरो लकेल माखासे जि इन्टेलेक्सुवेल दङ जोंनि वेल विजार्सफोर दङ बिथांमोनजों आङो बासबारि आनसलिक एबसु अफिसाव सावरायदों आरो बे ओनसोलखौबो खेबसे आङो गावनि मेगनजोंनो नायदिंदों खोथाया जाहैबाय जे जि जायगायाव दा जों गसंनानै दङ बिनि साहा आरो सोनाबा अलरेडि बेयाव 2400 बिगास अफ माने लेन्ड रेलवे कच फेक्ट्री जोंनि 2020 बड' पिस एकर्डनि बे क्लज बायदियै बेयाव रेलनि दाबा बानायग्रा जि मोनसे फेक्ट्री बेखौ इस्टाब्लिशमेन्टनि थाखाय अलरेडि रेलवे मिनिस्ट्रिया फाइनान्सियेल सेंसन खालामखाबाय आरो बेनि गासै सार्भे प्लेनिं एस्टिमेट प्रप'जेला सोलिगासिनो दङ खोब गोख्रै समनि गेजेरावनो रेलवे कच फेक्ट्रीखौ बेयाव गायसननाय जागोन बे खोथाया माने क्लियार आरो बे जोंनि दाबि एकर्डनि मोनसे स्पिरिट बायदियै बेयो लिरनाय बायदियै जानो थांगासिनो गुबुन मोनसे बे एकर्डआव गैयामोन खिन्थु आसामाव गुबुन गुबुन जायगायाव माखासे इन्डास्ट्रि माखासे बेबायदि डेभेलपमेन्टेल प्रजेक्टसफोरनि दा बे अबस्थायाव जोङो नुबाय थादों आरो एडभान्टेज आसाम 2.0 आसाम सरकारा खुंनायनि उनाव बे एडभान्टेज आसामाव जायफोर इनभेस्टर्सफोर फैदों जायफोर इन्डास्ट्रियेलिस्टफोर फैदों एन्टायार आसामनि बबे बबे एरियायाव बबे बबे लेन्ड बबे जायगायाव बेखौ गायसनगोन बेखौ लानानै आसाम सरकार भारत सरकार बा जायफोर इनभेस्टर्सफोरनि गेजेराव आरो लोगोसे लकेल जि काउन्सिल सरकार दङ जेरै कार्बि आंलं डिमा हासाव BTR बे माखासे ओनसोलाव हानि रिक्वायरमेन्ट नागिरनायखौ जों नुदों दा बेनिनो मोनसे पार्ट हिसाबै बेयाव माखासे हा नागिरनानै बेनि एसेसमेन्टखौ खालामदों होननानै जों मिथिदों दा दुलाराय बर' फरायसा आफादनि खोथाया बेनो स्पष्ट जे लकेल इन्ट्रेस्टखौ लानानै जोङो जेब्लाबो कनसार्न रायजो राजाया जाहाथे कुनु जेंनायाव गोलैनाङा रायजो राजानि ग्रिभेन्सेसखौ जोङो नायदों नाथाय बे ओनसोलाव जि एरियाखौ बिथांमोना प्रप'ज खालामदों माखासे नांजाबनाय गामि दङ खिन्थु दासिम आङो जि तथ्यखौ मोनदों कुनु हिउमेन हेबिटेसन बा गामि दानानै थानाय बे ओनसोलफोरखौ बेयाव सरजाबनायनि खोथायानो फैयाखै इन्डास्ट्रिखौ नांगौ जोङो डेभेलपमेन्टनि बिरोधि नङा खिन्थु लकेल इन्ट्रेस्टखौबो नायनांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जातिनि सार्थआव लकेल इन्ट्रेस्टनि सार्थआव जेब्लाबो जों खामानि मावबोदों हाया जिहेतु ट्रान्सफार्ड साबजेक्ट BTCआ बिनि मालिक आसाम सरकारा BTC सरकारनियाव हानि रिक्वायरमेन्टखौ बिदिं जानांगौ आरो बेखौ लानानै जों सरकारजों सावरायगोन आरो बेयाव जुदि थार्मेल पावार प्रजेक्ट जायोब्ला बे प्रजेक्टआ साक्सेसफुलि दाथ' जास्ट इनिशियेल स्टेज लेन्डनि बेयाव बे साइडआ सुइटेबल जागोन ना जाया बे हाजों कमिउनिकेशना जागोन ना जाया बे गासै बेयाव एसेसमेन्टआ सोलिबाय थादों दा बेखायनो जुदि बेयाव थार्मेल स्टेशन जायोबा एक नम्बरा जाबाय रायजो राजानि जेबो उसुबिदा गैयाबासिनो थार्मेल पावार प्रजेक्टखौ इनस्टलेशन खालामनायाव जोंहा जेबो बुंनो गोनां गैया দেখিছো বহুত সাংবাদিকসকলে গুৱাহাটীৰ পৰা আহা দিল্লীৰ পৰা আহা তেখেতসকলে নিজে নিজে নিউজ বনাই আছে আপোনালোকেতো মোক সুধিবই নালাগে এটা সময় আছিলে ইভেন ভৈৰৱকুণ্ডত বহি পেলাই আপুনি কথা মুক্ত মনেৰে কথা ক'ব পৰা নাছিলে আজি ভৈৰৱকুণ্ডত ইয়াতে সবে আহি পেলাই ইয়াতে আমাকো গালি পাৰিব পাৰে আগত BPFে আমাক ডাঙৰ ডাঙৰ পাথৰ লৈ পেলাই পলিটিক্সত ওয়েলকাম কৰিছিলে মই যেতিয়া ইলেকশ্যনত খেলিছিলো কোকৰাঝাৰত মোৰ কনভয়েত এটাক কৰিছিল আজি তেখেতসকলৰ BPFৰ যিজন হেড হয় তেখেতে মটৰচাইকেল লৈও ঘূৰিব পাৰে সোশ্যাল মিডিয়াতো আহি আছে সো গতিকে এই পৰিৱেশ ইটোৱে পৰিৱৰ্তন আগতে কোকৰাঝাৰত 5টা বজাত মানুহ যাবলৈ ভয় কৰিছিলে এতিয়া 1টা বজাতো ঘূৰি আছে মটৰচাইকেল লৈ পেলাই 11টা বজাতো ভাত খাই ফুৰিছে সবে মানে হোটেল খোলা আছে কিবা আছে এইটো পৰিৱৰ্তন গাঁৱে গাঁৱে কাম হৈ আছে ঘৰবিলাক আগতে হোৱা নাছিলে ঘৰ হৈছে ৰাস্তাবিলাক হোৱা নাছিলে ৰাস্তা হৈছে এতিয়া BPFে কিছুমান দলং ফটো মাৰি দিয়ে এই দলংটো UPPLে কৰা নাই বুলি তাৰ মানে কি BPFৰ দিন হৈছিল নেকি BPFৰ হোৱা দলংটো 3 বছৰ ভাঙি নাযায় নহয় পাকি দলংটো কোনবা ৰাস্তাটো ফটো মাৰি প্লাই ইতে সোশ্যাল মিডিয়াত দিছে যে UPPLে এইটো ৰাস্তা বনোৱা তাৰ মানে BPFৰ দিনত বনোৱা ৰাস্তা নেকি এটা ৰাস্তাটো 10 বছৰত ভাঙি যাব নালাগে নহয় তো সেই কাৰণে আজি আমাৰ পুৰা ফোকাস ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ ডেভেলপমেন্ট সোশিয়াল স্টেবিলিটি জাতি জনগোষ্ঠীৰ মাজৰ সমন্বয় শান্তি সমন্বয় নিৰাপত্তা উন্নয়ন আৰু
সকলো জাতি জনগোষ্ঠীয়ে নিজৰ নিজৰ অস্তিত্ব ভাষা সংস্কৃতি লৈ জীয়াই থাকিব পৰা এটা পৰিৱেশ আমি গঢ়িছো আৰু এই যি কাম কৰিছো এইটো নিজৰ আত্মাৰ পৰা কৰিছো ওপৰত ৰাজনৈতিক ধান্দা কৰি ভোটৰ ধান্দা কৰি একো কাম কৰা নাই যি কৰিছো নিজৰ দাদা ভাই বুলি নিজৰ মানুহ বুলি কিবা কিঞ্চিত কৰিব পাৰিছো একদম নিজৰ মনৰ পৰা আত্মাৰ পৰা চিন্তা কৰি কামটো কৰিছো Iku karena ngomongnya kapnya kan ngamen, kapnya kan namanya. Mana kapnya? Flis berapa? Nih ya bisa naman besra, bisa mana? Bisa sih. Ayo, siapa soalnya nagen nilai bisa ku izin lain nih kapal. Tunggong nih mun bedeng deh. Kan ya bener gue baik.